नोंथांमोनाथ' थाम्बनेल टाइटेल नुखाबायानो सोरनि सायाव भिडिअ बेखौबो नुखाबाय नङा होमबा थ' गासैबो भिडिअखौ जोबजासिम नायलां नङाबा जेबो बुजिनाय नङा आरोना थ' बिनिखायनो बुंदों गासैबो भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो बांसिनानो भिडिअखौ नायनानै थाङो दै नाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामा एसे साबस्क्राइब खालामना गोलांबानो जाबाय जेबो थाङाना साबस्क्राइब खालामनायाव थुनाबो दोनबानो जायो खनसे भिडिअ गोदान गोदान होबाथाय नुखानो मोनो नङा होमबा थ' जिखियानो जाया मानोथो डाइरेक्ट भिडिअ फैखादोनोसै नोंथांमोना मोनसे फट' दिन्थिग्रोना लानि आरोना नोंथांमोना थाम्बनेलआवबो नुखादो जानांगौ नोंथांमोना नै फट'खौ नायग्रोना लाबानो जाबाय आं स्क्रिनाव होदो नै नोंथांमोनाथ' बे फट'खौ नुखादोनो नै आं स्क्रिनाव होना दोनबाय थानाय फट'खौहाय नोंथांमोना बे फट'खौसो नुबाय नाथाय बिनि धामाका कमेन्टफोरखौथ' नुवाखैना नोंथांमोना कमेन्ट मोननैसो दिन्थिनि आरोना मिनिथाव मिनिनोबो ओंखारगोन गाबनोबो ओंखारगोन होननाय बायदियानो आरोना थ' जिखियानो जाया मानोथो नोंथांमोना बे कमेन्टखौ नायना लाबानो जाबाय धामाका कमेन्ट नै बे मा बुंखो बेसे मोननाय साबैसेमोन नै आरोबाव धामाका कमेन्ट बेखौबो नायदो बे मा बुंखो गिदिर गिदिरथारनो नै आरोबाव धामाका कमेन्ट नायदो बे मा बुंखो बेसेखिनि थांखोनो नै बेखौबो नायबानो जाबाय मा बुंदो धामाका कमेन्ट बे मा बुंखो आइफन लाथारबाय होनबा फाननानैहाय हाला दे नोंजोंहाय नै धामाका कमेन्ट नायदो बे मा बुंदो एथ' बुकि जाब्लाबो मा एसेबो लाजियाब्रा आयु थैगोनलां नै आरोबाव धामाका कमेन्ट नायदो बेखौबो बे मा बुंदो लामारबायसो होनबा आइफन नै मिनिथाव कमेन्ट नायदो बे मा बुंदो नुजाबायमोन इसेबानो नै धामाका कमेन्ट नायदो बे मा बुंदो लाबाय नामा नोंबो आइफन नै आरोबाव धामाका कमेन्ट नायदो बे मा बुंदो 12K बेनोमोन आरोना नोंथांमोना आं कमेन्टखौ दिन्थिबाय माबायदि कमेन्ट फैदो बे भुमिकानियावहाय नोंथांमोनाथ' सिनाय हागौनो भुमिकाखौहाय बेनो माने माबायदि मा कमेन्ट फैदो बेखौहाय नोंथांमोननो दिन्थिबाय आरोना थ' गाइस दिनैनि भिडिअआ बेखिनिसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन आरोना माने जास्ट नर्मेल भिडिअ जाबाय बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय